Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे डान्स आं ब्लग इउट्युब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव नुबाय नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम जोङो दा बेरे हाननो नागिरदों बेरे हाननो नै आंनि लोगोफोर दङ साथाम थांबाय जों दा थांनो ओंखारदों सौ बिबान थांनोसै आच्छा जोङो दायो नै गगामुग मोनबाय सारियालि मोनबाय बेनो जाबाय दा जों सिलिंपुर थांगासिनो सिलिंपुर मोनबाय जों थांगासिनो लोगोफोर Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us. Baligaw mana bidin kak? जायो मोनफैबाय जों थाबायगासिनो थांगासिनो थाबायलांगासिनो ससे माने थाबायलांगासिनो आरोना बोथोरा अखाबायना बुस्थुआ दायो जों लोगोनि रुम मोनफैबाय दायो जों फैयै मोनफैबाय रुम नैयावनो बिथांमोना रुम थायोमोन बेनो बिथांनि रुम बियो दा जों बेरेखौ हाननो नागिरदों आच्छा बेनो रुमा दायो जों हाबहैनोसै दायो जों हाबनो रुमाव हायदो Lagaw Berian bina Lockdown jarang ni gila lah Berian bina ni Tingkli bere Ni जों बेरेखौ नै जोंनो बे बुस्थुजोंनो हाननो नागिरदों दा दोङो लोगोफोर बिराद बुरजा नै ओइ संदोंना बिसिनानै गैला लोमजाबाथाय दा जों बेरे टिंक्लि बेरे हानदों टिंक्लि बेरे जोङो नै बिथाङा एकदम स्पेशल बेरे हानग्रा बिथांखौ जों आमेरिकानिफ्राय लाबोदों आमेरिकानिफ्राय बिथांखौ 1.5 लाखनि लाबोदों हायार Lagaw Udah ya asli isi mulai Woi ya guna paklah Woi juna Woi mau kham gede paklah Woi berkas lebih Dayo bereखौ हाननो थांगासिनो लोगोफोर आच्छा नै बेरे हानबाय हाननायालाय नै बेनोमोन
Nơi logoफोर बेनो बेरेया नै Woi, dan logoफोर ya नै ओइ सिङाव बेरे बिमा दंजोबो नों आसुफोर बेरेया बेनो दुनियानि गिखौबाला बिसोरो नै सेस गिखौ गोजाय नै गिखौ गोजाय इसोर बेरे हानो हाला दोद नोंहा बेरेखौ हाना माजों मोनखो खस्थ' खालामथारदों बिराद खस्थ' मोनदों बेरेखौ हाननानै जोजाबायबो जोजाबायबो माबायसि जाखो बारा जायाखै माथामाव जोजादों नै आदायाव मारै सायो दिनै खस्थ' खालामनानै मोनदों बुरजाबो दंनो अरनो फैहां फैहां जागासिनो दिनैबो लायलांबाय जायगायाव बारा थाजाला थाथाव थांनांसिगोन दानो जों थांनो नागिरबाय नै बेरेमोबो जों दा जानायाव देखायगोन र' एवनायखौबो थौदो होमबा थांसै बेरेखौ जों दा नै बासिगासिनो नै इनो बेरेया फैदों नै हानद्राया नै इनो सायखांबाय थावखौ होबाय एसे फुदुंग्रोनोसै जेनेबा एसे फुदुंग्रोबाय आरोना थावखौ माने दायो पियास होनोसै पियास बेरेखौ होबाय जोङो बेरेखौ होबाय दायो आरो लोगोफोर नै दानि बेरेया हालदै होबाय हालदै होनानै जों दा माबागासिनो आङो दा बेखौ एवनोसै गरम मस्ला आनिया नैबे जाबाय जिरा नैबे जाबाय रेड चिल्ली गोजा खालाम आरो मैगंफोरखौ नैबे जाबाय मिट मस्ला दायो मोनबाय नै बेरेया मोनबाय नै बेनो जाबाय दायो जों जानोसै बेखौ हा आच्छा बे दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै होनबा ना नैबेनो